31 नं सिडली बियाबनि फरायसा लाइमोनफोरखौ लानानै बिटिआर सोरखारा सावरायज्लायनाय हाबाफारि लायो। सासे फरायसाया माबोरै गुनगोनां सोलोंथाइजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव आखा-फाखा जायो, बे नोजोर एबा थांखिखौ लानानै दिनै चिरां जिल्ला बेंटल गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 31 नं सिडली बियाबनि फरायसा लाइमोनफोरनि गोसोनि बाथ्रा मोनथिनानै लानायजों लोगोसे गोबां गोनां बाथ्राफोरखौ सावरायज्लायो, जेराव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथां आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' इएम, डक्टर निलुत सरगयारि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो आरो फरायसाफोरनि जाफुंसारनायनि राहा लामाखौ गुवारै सावरायज्लायो। বিটিচি প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মোক অনুৰোধ জনাইছিলে যে আজি ইউথসকলৰ লগত তেখেতৰ এটা ইণ্টাৰেকশ্যন আছে, গতিকে ময়ো তাতে যোগদান কৰিব লাগে। আহিলোঁ আৰু তেখেতসকলৰ লগত মই বিভিন্ন কথা আদান প্ৰদান কৰি বিশেষকৈ 21st চেঞ্চুৰী স্কিল একুৱায়াৰ কৰাৰ ক্ষেত্ৰত ইউথসকলক নিজাববীয়া ইনিচিয়েটিভ ল'বৰ কাৰণে মোৰ ফালৰ পৰা মই আহ্বান জনাইছোঁ। হয়, যিখিনি কৈছে সেইটো বিটিচি প্ৰধানে ইতিমধ্যে উত্তৰ দিছে। তেওঁলোকে ৰাস্তাৰ কথা, বাছৰ কথা, কলেজৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ কথা যিখিনি উত্থাপন কৰিছে সেইখিনি অন দ্য স্পট মাননীয় চিফ মহোদয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই সমাধানৰ আশ্বাস দিছে। बाजौनिफ्राय 700सो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफ्रा दिनै बेवहाय बेंटलाव मोनसे इन्टारेक्शन प्रग्राम लादोंमोन आरो आं बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे बिसोरनि जिउआव जिफोर जेंनाफोर दङ एज ए स्टुडेन्ट बा एज ए इउथ बेखौ बिथांमोना बुंदों। दा बेखौ लानानै आसामनि एजुकेशन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथाङाबो दङमोन आरो जों बिथांमोनजों मोजाङै सावरायदों। जोबोद पजिटिभ मोनसे सिन्ता आं नुनो मोन्दों लाइमोनफोरनि गेजेराव आरो बिथांमोना इयुनाव गावसोरनि जिउआव बोरैहाय साक्सेस जागोन साख्रि बाख्रि गासैबो बिथिङाव बिनि सायाव माखासे सोंलुफोर दङमोन। जों माखासेखौ फिन होदों आरो माखासे सावरायदों आरो बे गासैबो जेंनाफोरनि बाथ्रा बिथांमोना खावलायदों आरो बेखौ आगोलावबो जोंनो बुंखादोंमोन। बे हिसाबै बिथांमोननि जेंनाफोरखौ जिखिनिखौ दिनै बुंदों मेक्सिमाम जेंनाखौ सुस्रांनो हागोन होननानै आं मिजिं थिदों आरो इयुनावबो बिसोरजों सम सम रायलायबाय थागोन, जाहाथे बिसोरो जोंनि हारिनिल' नङा जोंनि हादोरनिबो सासे गोग्गो नोगोरारि जानो हायो, दैदेनगिरि जानो हायो। बे बिथिङाव जोंनि पार्टिनिफ्रायबो सरकारनिफ्रायबो गासैबो बिथिंनिफ्राय जों अराय सम मदद होलांबाय थागोन। सार, नुनो मोनदों माब्लाबा फरायसाफोरखौ रं डिरेक्सनाव थांनाय नुनाय, माब्लाबा गेजेर बिदि थासारि फैयो। मानोना समाजाव मोजां मानसिल' दङ बिदि नङा, साफा सानै गाज्रि मानसिबो थायो। बिसोरो मालाबा जोंनि लाइमोनफोरखौबो गाज्रि लामाजों दैदेनलांनो नागिरो। ओंखायनो मालाबा साफा सानै लाइमोनफ्राबो जौ जुवा एबा ड्राग्सफोरनि ग्रिबाव माबायाव गोग्लैयो, मा होनो बेखौ इन्डाल्ज जायो। दा बेबायदि समाव जोङो बे जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि थासारिनिफ्राय बोखारनानै मोजां लामाजों लांनो थाखाय, मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय जोङो बिसोरनि गेजेराव माखासे हाबाफारिफोरखौ लानो गोनां जायो। दा नैबे समाव आं नुदों जे बेफोरबायदि थासारिनिफ्राय अलमस्ट गासैबो लाइमोनफ्रानो दिनै उदां जानाय बायदि आं नुनो मोन्दों। दा नंखायनो जि एसे दंबावो बेखिनिखौ जों बयबो खौसे जानानै मोजाङै लोगो जानानै खामानि मावोब्ला बियो जेंनानिफ्राय सुस्रांजागोन, आं बेखौ मिजिंथियो।